Good morning. गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंसोरनो मोननैसो गोनां रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। आसामाव दासान्दि घुस लानायनि थाखाय गोबां मानसिफोरखौ हमगासिनो दं। मैयाबो सासे पुलिस इन्सपेक्टर आरो पिएसअखौ घुस लानाय समावनो हमनो मोनाबाय। बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया मैयाबो नर्थ इस्ट एफसिनि हेंथायै गेलेनायाव गलसे गल होनो हाबावबाय होननानै मिथिनाय जादों। मैया आसामाव माजबादआव सासे प्रेगनेन्ट आइजोआ जिउ खोमानांबाय होननानै खबर मोननाय जादों आरो मिथिनाय बायदिब्ला माजबादनि हस्पिटालाव जेबो रोखोमनि जगार गैयैनि थाखाय बिथांमोना गुबुन हस्पिटालाव रेफार होदोंमोन आरो अरां हस्पिटालाव लांदोंमोन आरो बेनिफ्रायबो हानाय नङा होननानै गुबुन हस्पिटालाव लांनो थिननायाव तेजपुर फारसे हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो नांगौ जिउ खोमानांगौ जायो। खोनानो मोननाय बायदिब्ला बे आइजोनि गोरबोआव सानै गथ' दंमोन आरो सानै गथ' आरो बिमा जिउ खोमानांबाय होननानै खौरां मोननाय जादों। पाकिस्तानाव दै फ्लाड जानायनि सुबुंफोरखौ दैखांनानै लाबोनाय बासआ बोरैबा अर नांनानै बासआ खामग्लिजोबनानै 18 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय होननानै खौरां मोननाय जादों। मसुलपुराव ISPL फुटबल बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो बे सोलिबाय थानाय समावनो हरनि समाव दुथांफोरा फैनानै गोबां फुटबलनि पस्टारफोरखौ बिसिनानै गालांदों होननानै खबर मोननाय जादों आरो खोनानाय बायदिब्ला 100निफ्रायबो बांसिन पस्टारफोरखौनो बिथांमोना बिसिनानै गालांदों आरो गोबां सुबुंफोरानो दुखु मोननाय फोरमायदों। अलपुर हालामाव जि ISPL नि जि लिग सोलिगासिनो दङ, बे लिग सोलिफुबाय थानाय समावनो मसलपुरनिफ्राय बाथौपुरि जि जोंनि वेलकाम गेट more than 100 माने पस्टारखौ दिनैनि मोनायाव माने सान्थि लुगैयि माखासे असान्थि लुगैग्रा अर्थात माखासे दुथां बा सोरनिबा दैदेननायाव माखासे हान्जाया दिनै जोंनि पस्टारफोरखौ सावदों आरो बिसिजोबनानै दिनै धंस सार फालेन निस्थ नाबुद खालामदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ धिक्कार होदों। आं माने लाजिनाय मोनदों जे बेफोरबायदि माने एसेबां मोजां मोनसे परिबेस जि जोङो सान्थिनि मोनसे माने मोनसे बारहावा सोलिफुबाय थानाय समाव माखासे माने असान्थि लुबैग्रा मानसिफ्रा दिनैबो मसलपुराव दङ, बे फोरमान जादों। आरो आं बिथांमोनखौ हुखियानि होखायो जे बेफोरबायदि हाबाफारिखौ थाबैनो बिथांमोना गारनांगौ आरो जायफ्रा बेबायदि सिन्था सरसा लानानै दाबो मसलपुराव दङ, आं खावलायगोन बिथांमोना थाबैनो जाहाथे मेघालय नङाबा बेंगलराव जाहाथे खयलाफोर जावनो थाङो, बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। आरो बेजोंनो लोगोसे आङो पुलिस प्रसासनखौ अलरेडि जोबोद गोरायैनो बुंदों जे 24 घन्टानि गेजेराव बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमनांगौ, नङाबा खिन्थु जों गाबोन जोङो बे कालप्रिटफोरखौ हमनायनि जों लाहार फाहारखौ जोंनो खालामगोन होननानै अलरेडि जोङो SP आरो DC नो जोङो माने एजाहार जों लिरनानै अलरेडि होखांखाबाय आरोखि।